गोजोन सानजौफुनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरबाय रायजोफोर। दा बे समाव आं दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गलमा ओनसोलाव आंनि बाहागि बिथां नैथि फिसाजोनि बार्थडेआव दं आङो लिसा रानि मुसाहारिनि बार्थडेआव। दा नै बार्थडेआव सोलिगासिनो दं, जेरै इथिंबो हेमगेम जानाय लोंनाय, ओरै फारसेथिं मिउजिक मडार्न आरो ट्रेडिसनेल मोननैबो सोलिगासिनो दं रायजोफोर। नोंथांमोननो आं दिन्थिलांनो सेस्था खालामबाय थागोन। स्टेजआ गंनै स्टेज बानायदों, बेयाव जौसां नै बेयो बे फारसे मोनसे दङ आरो ओरैहाय साहाथिं मोनसे दङ। बै नुहुरनाया मोनसे स्टेज बियो। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Sedi ronja khawna dinai sana, besedi gajal khawna dinai sana. Samasti kanti bayi, berbujeng saikoranai, online dukanai. Ada guli kyani mansi jana, peranggan se. Guli kyani mansi jana, peranggan se. Happy birthday to you. Happy birthday Lisara. Happy birthday to you. Happy birthday Lisara. Ada Hamza? Ready? Oh, नै दामबाय थानायखौ जों आख'फाखौ जादोंमोन मिलायनाय। Ready? एबार रेडि जासिगोन र'। Just 2 minutes. 2 minutes. Just. Okay, ada 2 minutes ni unauna जोंनि cake cutting programa जागासिगोन. Welcome our little daughter Lisa Rani Musahari, birthday girl of today's program. Come everyone, come all, please join us. The first birth ceremony of Lisa Rani Musahari. नहीं ये बातें हैं पुरानी। कैसी पहेली है ये, कैसी पहेली जिंदगानी। रोका इसको किसने, हाँ ये तो बहता पानी। कैसी पहेली है ये, कैसी पहेली जिंदगानी। बार्थडे गालानै रंजानो थांगासिनो दङ। मोनसे आनकमन साइजनि स्टेज साजायदों बेवहाय। जेरैबो मानसि बेयावबो नै दिनै आनकमन साइजनि मोनसे डेक'रेसन। नैबे जाबाय VIP रुम, बे वेटिं रुम VIP। जेरैबो नै आलासिफोरा फैगासिनो दं। ओरैनो जाहैबाय जोंहा लिसा रानिनि बिबौ। गोजोन्थों।
दा बे समाव नै आंनि बिदा बरमा समस्तिनि MLA सारखौ लोगो मोनदों गोजोन्थों नैबे कृष्ण भाई गासिबो दंजोबनाय आलासिफ्रा बयबो दिनैबो नै बेहाय बिराद जानाय लोंनायनि हेमगेम रायजोफोर नै जानाय लोंनाय बे जेरैबो सोलिगासिनो दं सेल्फ सिस्टेमनि जानाया नै जेरैबो जागासिनो दं बयबो दे जादों नै जोंहा बे समाव आलफ्रेडखौ लोगो मोनदों गोजोन्थों नायबाय थायो थेंक इउ ओरैनो आंहाबो फिसा चेनेल दङ फंबाय 3 दान जादों मोजां फंजा मुसाहारि अफिसियेल ओमफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो खावलायबाय फुंजा मुसाहारि अफिसियेल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गोजोन्थों फंबाय दे फंबायाथ' मालाय इन्टारनेसनेल नङा जोंथ' आरो गोजोन्थों जानाय लोंनायनि जेरैबो बेनिफ्राय नै बिथिं नै ओंखारलांग्राया बिथिं दङ नै बेयावबो गोबां रायजो राजाफ्रा जानाय लोंनाय खालामगासिनो दं नै जेरैबो एखे लाइन कि लाइन जानाय नै जेरैबो लाइन कि लाइन जानाय बिराद एकदम होंगो दोंगो जानाय जेरैबो नायलांबाय दा जेरैबो जानाय लोंनाय नै जेरैबो दङ जानाय लोंनाय ओरैहाय संनाय खावनाय गासिबो सोलिगासिनो दङ नै बिथांमोना प्लेट जानाय डिस दै रोगादों नै माखासे नैबे जाहैबाय नै संग्रा खावग्रा बियो संग्रा खावग्रा नै बिथांमोना मैया मोनानिफ्रायनो संनाय खावनाय एकदम जेरैबो नांगासिनो दं नै बेयाव पुरि सावगासिनो दं नै बिथांमोना नै पुरि सावगासिनो दं गोबां ओरैहाय नै पुरि नागासिनो दं बिसोर गासिबो पुरिबो जोगोनार बेदर नै अमा बेदर ना दाउ बेदर जाखो बियो दाउ बेदर गोबां एकदम जेरैबो नै बिराद गुवार बिराद गिदिर गोबां लाख खरस खालामनानै बिथाङा बे हाबाफारिखौ फालिदों जोंहा नै लकेल अमा बेदर दाउ बेदर गासिबो दंजोबो एकदम बिथिंबो नै मोनसे संनाय मोनसे जालायबाय बिथिंबो नै बे लकेल बियो नै एकदम संनाय खावनाय गामियारिफोरनि एकदम साराय खि साराय बेदर बेसेबां जानो रायजोफोर नै आलुं मैलुं गिदिर ओंखाम नै माने जाय ओंखाम जानाया जादों जाय रुटि पुरि जानाया जादों जाय फिथाइ सामथाइ जाय गोदै गोबाब जानाया जादों जागासिनो दं एकदम जानाय लोंनाय मोनसे आरो बेयावबो दं नै ओंखाम जानो ना रुटि पुरि जानो ना मा जानो एकदम जेरैबो जागासिनो दं बयबो नै आलुं मैलुं जाग्रा डाइनिं हलानो मोनथाम मोनब्रै सिस्टेमनि दङ नायलांबाय था नोंथांमोना गोबां नुलांबाय थागोन जेरैबो दं Pada boleh iman gurun nggak tahu deh. Itu kamera ada barang. गेटा मोननै रोखोमनि दं एन्ट्रि आरो एक्सिट एन्ट्रि आरो एक्सिट दं नै बेयाव ओरै एन्ट्रि जायो ओरै एक्सिट जायो ओरै जों
हा ओहो बेखौ जाजोबगोन आरो गुबुनखौथ' आं जानो हागोन ओइ बाथिफोरनिखौ बैखौ फिसाजो नै हिन्जाव बेवाइ सासे दंबावो र' बेवाइया माइआं खावगोन दै Next kartu musim sampai আমি আপোনালোকক সুধিছোঁ আমাৰ মাজত অলৰেডি নেপালী ডান্সাৰ্ছ ইতিমধ্যে উপস্থিত আছে নেপালী ডান্সাৰ্ছ जब कोई मुश्किल पड़ जाए तुम मेरा साथ मेरा